दिनै गासैबो खौरांगिरि नोंथांमोननिसिम फैबाय थानाय फुजा बोथोरनि गाहाम हामलायथि बावग्रोबाय। बे समाव जों बड'फा हाउसनिफ्राय बे खौरांगिरि मेलाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमाजों सोमोन्दो थानाय मोनथामसो जोङो माखासे इस्यु जोङो दैखांनो लादों। गिबियाव जोङो थांनाय 23 तारिख सेप्तेम्बराव बड'लेण्ड इउनिभार्सिटिजों सावरायहैदोंमोन, जेराव थांनाय बोसोरनि 6 सेमिस्टारनि फरायसाफ्रा रिजाल्ट मोनखांनायनि उनाव बिथांमोना ग्रेड शीटखौ मोननो हायाखै। जाय ग्रेड शीट मोनैनि दारै गोबां फरायसाफ्रा गुबुन गुबुन इउनिभार्सिटिसफ्राव बाहेरायाव आसामनि बायजोआव बा आसामावनो फरायहैनायाव मुं थिसननायाव बिथांमोना जोबोद जेंनानि मोगा-मोगि जानांदों। दा बे जेंना मोगा-मोगि जानांनायनि गुबै खारनाव बिथांमोननो ग्रेड शीट गैयैनि थाखाय जानांदों। दा बेनिखायनो थांनाय बोसोरनि जि 6 सेमिस्टार एबा BA BSc BCom पास जालांबाय बिथांमोना बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय ग्रेड शीटखौ थाबैनो मोननांगौमोन आरो बेखौ 30 सेप्तेम्बरनि गेजेराव होनो होननानै कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन बिथाङा दायित्व लादोंमोन जोंजों रायलायनानै उनाव, नाथाय दिनैसिमबो बिथाङा बेखौ होनो हायाखै। दा बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै जोङो कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन आरो गासै इउनिभार्सिटि अथरिटिखौ जों खावलायो बिथांमोना बेखौ थाबैनो ग्रेड शीटखौ बरननानै होनांगौ फरायसाफोरनो। आरो नङाबा जोङो दिनै मोनसे थिरांथा लादों जे फुजा भेकेसननि सिगां होनो हामाराब्ला इउनिभार्सिटिया 21 अक्ट'बराव खुलिफिनगोन। 21 अक्ट'बरनिफ्रायनो जों बेवहाय धरना लानाय जागोन, जोबरोङै मोनसे धरना इनडिफिनिट स्ट्राइक बेहाय जों लानाय जागोन। दा बेजों सोमोन्दो लाखिनानै जोङो जाहाथे रावबो फरायसाया बेबायदि ग्रेड शीट मोनैनि बा रिजाल्टखौ लानानै खेलिमेलि जानानै जाहाथे रावबो जेबो खहा जानाङा सोलोंथाइ लानायाव, बेखौ जोङो खावलायो। नैथिया जाबाय जे एडमिशन सोलिबाय थानाय पोस्ट ग्रेजुवेट जि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव बा बड'लेण्ड इउनिभार्सिटिया एडमिशनखौ सोलिबाय थानानै दिनैसिम एडमिशना फ्राय जोब्बाय। नाथाय जोङो मिथिबाय जे गोबां फरायसाफ्रा थांनाय बोसोर आरो देग्लाय बोसोराव बायजोनि इउनिभार्सिटिसफ्राव बायदि कभिडनि सिचुएशन लोगोसे बायदि थासारियाव बिथांमोनहा एडमिशन मोनहैनो एबा फरायहैनो हायाखै। बिनिखायनो जायगायाव दिनै बांसिनै फरायनो थाखाय गोसो जानाय एबा बांसिन फरायसा जों नुनो मोनदों। दा बिसिनि थाखाय जोङो खावलायदोंमोन इउनिभार्सिटिखौ एबसुनिफ्राय जे बिथांमोना 30% मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव सीट एबा इनटेक केपासिटिखौ बारायनांगौ। दा दिनै जों मिथिनो मोनबाय मैयासिमाव जे माखासे डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोना नेगेटिभ रेसपन्स होनायनि थाखाय दिनै सीट बारायनाय जानाय नंला होननानै जों मिथिनो मोनदों। नाथाय जों बेखौनो खावलायगोन जे इउनिभार्सिटिया बड'लेण्ड सोमावसारनायनि उनाव एबा बड'लेण्ड ओनसोलाव बियो माने गासै गोब्राब बर'फोरनि सोमावसारनायनि उनाव मोननाय मोनसे इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बिटिआर ओनसोलाव आरो लवार आसामाव। दा बेनिखायनो जों खावलायो जाहाथे रावबो फरायसाया बेयाव फरायनो जाय मोननांगौ सुजुग सुबिदा मोननायनिफ्राय रावबो बन्सित जाया। आरो दिनै जों बेखौनो सानदों जे बे प्रफेसार एबा एसिस्टेन्ट प्रफेसार बिथांमोननि इन्टारेस्टआव इउनिभार्सिटि ना फरायसाफोरनि थाखाय इउनिभार्सिटि। दा बेनिखायनो बिथांमोना अबजेक्सन होबानो जे सीट बारायनो हानाय नङा, बियो जोबोद दुखुनांथाव। आरो बेनिखायनो जोङो इउनिभार्सिटि अथरिटिखौ सानफिननो थाखाय खावलायदों जाहाथे थाबैनो माखासे बा गासै डिपार्टमेन्टआव 30% एबा 30% सीटखौ बारायनानै माखासे फरायसाफोरखौ आरोबाव फरायनो मोननायनि खाबु होयो, जों बेखौ खावलायबाय। जेरै जों सावरायदोंमोन जे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पार्मानेन्ट रेजिस्ट्रार दिनैसिम गैया, बिथांमोना इनचार्ज रेजिस्ट्रारजों सोलिगासिनो दङ। आरो बिनि गेजेरनो गोबां एडमिनिस्ट्रेटिभ खामानिखौ जेरै साख्रि थिसननाय इन्टारभिउ लानाय बे खामानियाबो सोलिगासिनो दङ। दा नाथाय जोङो बेखौनो खावलायदों जे थाबैनो पार्मानेन्ट रेजिस्ट्रार इउनिभार्सिटियाव थिसननांगौ आरो बेयाव जोङो मानगोनां आसामनि गभर्नर एबा इउनिभार्सिटि चेन्सेलर बिथां आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौबो जों खावलायो जाहाथे बेयाव बिथाङाबो इन्टारभेन खालायनांगौ आरो बे राहाखौ लानानै थाबैनो इउनिभार्सिटिनि थाखाय रेजिस्ट्रार सासे थिसननायनि राहाखौ लानांगौ, बेखौ जोङो खावलायो। मानोना इउनिभार्सिटि मोनसेया बेबायदि रेजिस्टार गैयालासे गार्जेनलेस बादि मोनसे इनस्टिटिउसनाव एडमिनिस्ट्रेटिभ खामानियाव सोलिनाया जोबोद दुखुनांथाव। दा बेनिखायनो जोङो स्पष्ट जे दुलाराय बर' फरायसा आफादा थाबैनो बेयाव पार्मानेन्ट रेजिस्टार मोननायखौ जों हास्थायो। आरो इयुन समाव जों गासै बे थासारिखौ लानानै जाहाथे इउनिभार्सिटिया फरायसाफोरनि सोलोंथाइ एबा गुन गोनां गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानायाव जाहाथे मोजां मोनसे खाबु होनो हानाय फसंथान जायो आरो बेखौ नोजोर बोनानै बयबो फरायसानि इन्टारेस्टआव
गासै फरायसाफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावनायाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम नोजोर लागोन आरो फैबाय थानाय समाव बे गासै माखासे जेंनाया सुस्रांजानांगौनि थाखाय एबा फोजोबजानांगौनि थाखाय जोङो सावरायनायनि गेजेरजों आरो बेजों जायाखैबा दिनै जोङो बेयावहाय धरना एबा मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लानानैबाबो जोङो जुजिलांगोन।